गिबियावनो बयखौबो बड' निउस इउटुब चेनेलनि गोदान खौराङाव बरायबाय। नोंथांमोननि थाखाय बे समाव माखासे खौरां लाबोदों। भिडिअखौ जोबजासे नायलांनो दाबाव आरो चेनेलाव गोदानब्ला अन्नानै साबस्क्राइब खालामना बेलाव थुना अलाव होनानै ला आरो भिडिअखौ लाइक कमेन्ट शेयार खालामनो गुरै खावलायबाय। दानिया फैदो दिनैनि खौराङाव। बिटिआरआव फिन आरोबाव सासे बर' फिसाखौ हाग्रा बिफाननि मावथिफ्रा गाग्लोबदों। हाग्रा बिफाननि मावथिफ्रा सासे बन लायग्रा सुबुंखौ आथिं दानफायदों, जायनि जाहोनाव बिथाङा गोब्राब जोखोम जादों। गसाइगाव महकुमानि सिङाव थानाय रायमना माहारियारि पार्कआव हाग्रा बिफाननि मावथिफ्रा बन लायनो थांग्रा सासे सादारन सुबुंखौ आथिं दानफायदों, जाहोनाव गोब्राब जोखोम जादों। मिथिनो मोननाय बायदिब्ला आथिं दानफाय जानाय सुबुङा बल्लामजरा गामिनि थागिबि 40 बोसोरनि दाब्ला नार्जारि। नखरनि सुबुंफोरा फोरमायनाय बायदिब्ला मैया फुंबिलियाव रायमना माहारियारि पार्क सिङाव बन लायनो थांनाय समावनो रायमना रेन्जनि हाग्रा बिफाननि मावथिफ्रा दाब्ला नार्जारिखौ होसोनानै आथिं दानफायदों होननानै रोखायै फोरमायदों। जाहोनाव बे जाथायखौ लानानै गामिनि रायजो राजाफ्रा रागा जोंखांदों। आथिं दानफाय जानाय सुबुंखौ सराइबिल मडेल देहा फाहामसालियाव फाहामथायनि थाखाय लाबोनाय जादोंमोन, नाथाय गोब्राबलाय बिथांखौ गोजौ फाहामथायनि थाखाय क'क्राझार देहा फाहामसालियाव दैथायहरनाय जाबाय। सासे सादारन सुबुंखौ बन लायनो थांनाय समावनो बेबायदि आथिं दानफायनाया थारैनो बेसेबां ओंथि गोनां जादों, बे थारैनो साननो गोनां बाथ्रा जादों। क'क्राझारनि हुलथुगावआव थानाय हुलथुगाव सनमिलनि कमिटिनि नब्लाङाव रेडिअ' आरो बेनार राननाय हाबाफारि बानजायदों। देबरगाव मण्डल बिजेपिआ भारतनि बारग' गाहाय मन्त्रि अटल बिहारी बाजपेयीनि जोनोम सानजों लोब्बा लाखिनानै 25 दिसेम्बर खालारखालि दुलाराय भारत नाङैनो गाहाम खुंथाय सान गुड गभार्नेन्स डे महरै फालिनाय जागोन। 25 दिसेम्बर खालारखालि फालिनो गोनां बे गाहाम खुंथाय साननि थाखाय देबरगाव मण्डल बिजेपिआ मोनफ्रोमबो बुथ कमिटिफोरनो बेनार राननायजों लोगोसे फैगौ 31 दिसेम्बर खालारखालि जानो गोनां मन की बात हाबाफारिखौ बिथा खालामनानै देबरगाव मण्डल बिजेपिनि सिङाव थानाय गासै सा 80 बुथ कमिटिफोरनो गंफायै रेडिअ' राननानै होदों। देबरगाव मण्डल बिजेपिनि आफादगिरि चन्दन ब्रह्मनि मासि दैदेननायजों सामलायनाय बे रेडिअ' आरो बेनार राननाय हाबाफारियाव आसाम रायजो बिजेपिनि बुंथिगिरि कल्याण रन्जित गगৈ, क'क्राझार जिल्ला कमिटि बिजेपिनि आफादगिरि कबिता बसुमतारी आरो गुबुन गुबुन सोद्रोमाफ्रा बाहागो लायो। नावकाथा बड'लेण्ड फाइन आर्ट ससाइटिया सावगारि एरनाय बादायलायनायजों लोगोसे 17थि बिगोमा सावरायमेल आरो बान्था राननाय हाबाफारि खुंदों। साबसिन आरिमु सोलोंसाफोरनो बान्था होदों। नावकाथा बड'लेण्ड फाइन आर्ट ससाइटिनि बानजायनायाव 24 दिसेम्बराव नावकाथा शंकरदेव शिशु निकेतन फरायसालियाव 17थि बिगोमा सावरायमेल आरो आरिमु सोलोंसाफोरनि गेजेराव सावगारि एरनाय बादायनाय लायो। बिनि उनाव बिगोमा आरो फरायसाफोरखौ लाना मोनसे बान्था राननाय आरो गेवलां मेल खुंनाय जायो। गासै हाबाफारिखौ दैदेनो गोरायुं खगेन बर'आ। मोनसे गोजोनथाव आरो गोग्गाथाव खौरां। दुलाराय आसाम फरायसा आफाद आसुनि प्रतिमा पाण्डे बरुवा गोसोखां बान्थाखौ रहेन्द्रनाथ ब्रह्मनो। क'क्राझार जिल्ला दतमा आन्थिहारा गामिनि थागिबि रहेन्द्रनाथ ब्रह्मनिसिम 2023 मायथाइनि थाखाय प्रतिमा पाण्डे बरुवा गोसोखां बान्था। रहेन्द्रनाथ ब्रह्मआ सुबुं हारिमुनि बिथिङाव गोबांथार बाउसोमनाय एबा बिहोमा होनाय सासे सुबुं। रहेन्द्रनाथ ब्रह्मआ फरायसा समनिफ्रायनो हारिमुनि बिथिङाव गोबां नांथाबनानै हाबा मावबोदोंमोन। प्रतिमा पाण्डे बरुवा गोसोखां बान्था मोननानै रहेन्द्रनाथ ब्रह्मआ जोबोद गोजोननाय फोरमायदों। जायखौ सिमां बायदि नुयो बेयो जाफुंसारबाय। रहेन्द्रनाथ ब्रह्मआ आसुखौ साबायखर बावदों। आसुआ प्रतिमा बरुवा गोसोखां बान्था मोनगिरि रहेन्द्रनाथ ब्रह्मखौ न'खराव थांनानै मान बावदों। आसुनि लेङाइ आफादगिरि नबज्यति रयआ रहेन्द्रनाथ ब्रह्मनि न' नुजाथिहैनानै बिथांखौ मान बावहैदों। 22 दिसेम्बर 2023 खालाराव गुवाहाटीनि सानमारियाव प्रतिमा पाण्डे बरुवा गोसोखां बान्थाखौ नेमखान्थि बायदियै रहेन्द्रनाथ ब्रह्मनो गथायनाय जागोन। मख'नो गोनांदि आब' बेहेर आरो भुत सावथुनखौ बिथां रहेन्द्रनाथ ब्रह्मआ दिहुनदोंमोन। जनायनि नेपालि थिनालियाव गिख्रंथाव अर खामदों। अर खामनायनि जाहोनाव 3 लाखसो रांनि सम्पतिफ्रा खामजोबदों। जनाय दालाय खोन्दोनि सिङाव लक्की नेपालि थिनालियाव गिख्रंथाव अर खामदों।
खौरां मोननाय बायदिब्ला गिबियाव जनाय लक्की नेपाली थिनालिनि आब्दुल आलनि गंसे हटेलनि ओंखाम संग्रानिफ्राय अरा नांजेनदोंमोन। गोबां गोसायै अरा खामदोंब्लाबो जायगानि सुबुंफोर अर खोमोरग्रा हानजा आरो पुलिसा अरखौ खोमोरनो हायो। मख'नो गोनांदि रबिबारखालि बेलासिनि 3 रिंगासोआव मोनसे गिख्रंथाव अर खामनायनि जाहोनाव हटेलनि गासैबो मुवा बेसादफ्रा खामजोबो। बे गिख्रंथाव अराव 3 लाख रांसोनि सम्पतिफ्रा खामनानै हांगार जानायनि सन्देह खालामनाय जादों। नोंथांमोना रांनि गोनांथि समाव एसे बिबांनि एबा मेक्सिमाम 500निफ्राय 10,000सोनि गेजेराव अनलाइन एपनि गेजेरजों 1 आरो 2 दाननि थाखाय एसे खम बिबांनि सुदआव लन लानोब्ला गोरलैयैनो लानो हागोन। बे एपआ ट्रास्टेड आरो गभ रेजिस्टार। लिंकखौ डिसक्रिप्शनाव होबाय। लिंकनिफ्राय डाउनलड खालामना आंनि प्रम' कड VISIT676BC खौ इन्टार ए प्रम'सन क'डआव इउज खालामब्ला 100 रां फ्रि मोनगोन आरो बे 100 रांखौ लन लाना सुख'ना दोननो हागोन। नोंथांमोना बेवहाय रां जमाबो दोननो हागोन आरो बोसोराव 12% सुदबो मोननो हागोन आरो गुबुन गुबुन खाबुबो लानो हागोन। मख'नो गोनांदि आङो बे एपखौ स्पन्सार खालामाखै, नोंथांमोननि खाबुनि थाखायसो फोसावदों। गोजोनथाव खौरां, रायजो राजाफोरनि सुबिदानि थाखाय 2 जानुवारिनिफ्राय 20 जानुवारिसिम आलायारन सावथुनखौ आगोलनिख्रुइ बाङाय बेसेनाव नोंथांमोना बुकिं खालामनो हासिगोन। आलायारन सावथुनखौ दासिमबो नायनो होननानै नेनानै थानाय रायजो राजाफोरनि थाखाय गोजोनथाव खौरां। रायजो राजाफोरनि गाहामथार खाबुनि थाखाय गोदान बोसोर 2 जानुवारि खालारनिफ्राय 20 खालारसिमनि गेजेराव बड'सा फिल्म प्रडाक्शना आलायारन सावथुनखौ सिगांनि बेसेननिख्रुइ गोबां खमसिन खालामनानै दिन्थिनो थाखाय आखायाव लादों। आबुङै मिथिनो थाखाय थाबैनो जगाजग खालामदो। सावगारियाव होनाय जानबुं नम्बराव जगाजग खालामनो हागोन। हाखौ नों मोनहैया जाजों दागि। हाया फाक्का, नों जेबो दागिथार। नों खालि आंनो 500 रांल' हर, हाया फाक्का। थाखानाय हा हुखौ फाननानै उनाव लान्दा खान्दा जाबालाय आगै? बे हायाथ' आंनिसो। नोंथांनिसो? बिब्दिब्ला नोंथाङा थगायजाबाय। गुनजेतआ नोंथांखौबो अरबावबाय। गुनजेतनि खैसाराव नोंथाङा गासनबाय। नोंथाङा गावनि खाफालखौ जाबाय। हाखौ लामारनो नाजायोब्ला बाथ्राया गाहाम जानाय नङालै।